अख्रां एनजिअनि बानजायनायाव 16 बोसोर बैसोनि सिंनि जोलुर गेलेनाय बादायलायनाय खुंदों। 72थि बर' थुनलाइ आफादनि गोथार गायसनथाइ सानजों लोब्बा लाखिनानै तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय निजदेफेलिनि बेन्दोंआव थानाय दिमफ्लि गामिनि गेलेग्रा फोथाराव सानसेनि हाबाफारि लानानै अख्रां एनजिअआ 16 बोसोर बैसोनि सिंनि जोलुर बादायलायनाय खुंदों। बे बादायलायनायजोंनो लोब्बा लाखिनानै फुंबिलिनि समाव फिरफिला बिरहोनाय दंफां गायनाय हाबाफारिखौ जागायजेनो। बे जोलुर गेलेनाय बादायलायनायखौ बेखेवनानै होयो तामुलपुर ओनसोलनि जाखांफुनाय फालांगिरि दैथुन बर'आ। मख'नो गोनांदि अख्रां एनजिअआ उन्दै उन्दै गथ'फोरखौ गेलेनायनि गेजेरजों गावारि जिउ राहा दानायजों लोगोसे हारिखौ बुहुमाव सिनायथि होनायजों आथिखालाव गोबां लाइमोनफोरा फेग्रा मुवा एबा ड्राग्स बाहायो। बेफोरखौ जानगाराव दोनना मोजां देहा आरो गोग्गो आखल दानाय बायदि बिथिंफोरखौ नोजोर होनानै बे जोलुर बादायलायनायखौ खुंनाय जादों। दिनै निजदेफेलि दिमफ्लि गामिनि गेलेग्रा फोथाराव जोंनि निजदेफेलि मा होनना बुङो अख्रां एनजिअ बिथांमोना मोनसे मोजां थांखि लादों जे जोंनि 16 बोसोर बैसोनि उन्दै जायफोर गेलेगिरि गोसो गुदुं बेफोर गथ'फोरखौ लानानै दिनै दिमफ्लि गामिनि गेलेग्रा फोथाराव जोलुर बादायलायनाय मोनसे हाबाफारि लानायखौ आङो निजदेफेलि भिसिडिसिनि मासिगिरि जानानै गिबियावनो बिथांमोनखौ साबायखर बावहरदों। जाफोर जोंनि ओनसोलाव माने गोबां गेलेगिरि सेंग्रा गथ'फोर दोङो आरो उजिदों। दा बिथांमोनखौ जोङो उत्साह होनो थाखाय दा बिथांमोनखौ माने गोजौ जांख्लासिम लांनो थाखाय नैबे अख्रां एनजिअआ मोजां हाबाफारि लादों। बेखौ आङो बिथांमोनखौ साबायखर जासियो। थारैनो बेथ' माने आथिखालाव सेंग्राफ्रा ओरैबायदि माने जालांबाय जेरावनोखि सेंग्राफ्रा बांसिन मबाइलाव बेस्थ' थायो। बे लोंनाय बा बिदि गानजा सानजा बिदि माने ड्राग्स बाहायनायाव बिराद माने मुखुब जानाय नुयो। दा बेफोरखौ जोङो एसे मुक्त खालामनो थाखायबा बिथांमोनखौ जुदि एसे दोरोद होनोबा जोङो बेस्थ' खालामनांगोन। बे बेस्थ' खालामनाय जाहोना बेनो खेला धुला बेफोरबायदि बेस्थ' सरकारा गोबां माने थांखि लादों बेफोरखौ बेस्थ' खालामनो थाखाय सेंग्राफोरखौ। होमब्लासो बेफोरबायदि खेला दुलायाव बेस्थ' लाखियोब्लासो सेंग्राफोरा एसे माने जौ जुवा बा माने ड्राग्स जानाय मा बेफोराव एसे माने जानगारनानै थागोन आरो बेजों लोगोसे आं बेखौनो खावलाय लुबैयो जोंनि बिमा बिफाफ्रा गारजेनफोराबो एसे सिरियास जानाया मोजां गावनि गथ'फोरखौ। ड्राग्स जोंनि ओनसोलाव गोबां माने बेफोरबायदि जों खोनानो मोन्दों खिन्थु स्पटआव मोनाखै। खिन्थु जों स्पटआव मोनोबा एसे गाज्रि जागोन आरो। दा बेखौ आङो सेंग्राफोरखौ खावलायबाय जाहाथे साबधानै थायो आरो मोजाङै मोजां जाहाथे गावनि केरियारखौ दानायाव मोजाङै मुखुब जायो बेखौनो जोङो खावलायो। गिबियावनो आर'नाइ रादाबनिसिम गाहाम हामलायनायखौ बावहरबाय। निजदेफेलि भिसिडिसिनि बेन्दों सिङाव थानाय नैबे दिमफ्लि गामिनि गेलेग्रा फोथाराव 16 नभेम्बर बर' थुनलाइ सानजों लोब्बा लाखिनानै ओनसोलनि फरायसालिनि जि जोलुर गेलेना मोजां मोनग्रा फरायसा बिथांमोनखौ लानानै जों दिनै सानसेयारि जोलुर बादायलायनाय बे हाबाफारिखौ लानाय जादों। बेजोंनो लोगोसेनो जोंहा बर' थुनलाइ सानजोंनो लोब्बा लाखिनानै जे गिबि हाबाफारि बायदियै जोङो बर' थुनलाइनि जे फिरफिला बेखौ बिरहोनाय जादों। बेवहाय जोङो आलासि महरै जोङो हांख्रायनानै मोन्दों सा गलबेरा आरो जगमारि बे ओनसोलनि गामि बोराइ काशिनाथ स्वर्गियारि बिथाङा जोंनि बे बर' थुनलाइनि फिरफिला बिरहोनाय हाबाफारिखौ मावफुंनानै थांबाय। लोगोसेयावनो जोंहा दिनैनि जि जोलुर बादायलायनाय बेजोंनो लोब्बा लाखिनानै जा फिरफिला बिरहोनाय बेखौबो जोङो निजदेफेलि भिसिडिसिनि मासिगिरि सार सोदोमसा बर' बिथांखौ जों हांख्रायनाय जादोंमोन। नाथाय बिथाङा एंगार हायैनि जाहोनाव माने सम बायदि नुजाथिफैनो हायैयाव जोङो लेङाइ मासिगिरि सोमदोन ब्रह्म बिथांखौ जोङो दिनैनि जोलुरनि बे फिरफिला बेखौ बिरहोनाय जादों। लोगोसेयावनो जोङो दंफां गायनाय हाबाफारि लादों। बे दंफां गायनाय हाबाफारियाव जोङो निजदेफेलिनि गामि बोराइ अनन्त कुमार बर' बिथांजों लोगोसे 28 नं गयबारि ब्लक इउथ विंसनि इउपिपिएलनि अर्गेनाइजिं जेनेरेल सेक्रेटारि ताजुद्दिन आली बिथांमोनखौ हांख्रायनाय जादों। लोगोसेयावनो बे गामि आफादनिनो बा थामहिनबा दिमफ्लि गामि आफादनिनो
आफादगिरि नेहाथारि बिथांमोनखौ जोङो दंफां गायनाय हाबाफारियाव जों हांख्रायनाय जादों। बे लेखायै बिथांमोना हाबाफारियाव नुजाथिनानै दिनैनि हाबाफारिखौ बिथांमोना जाफुंसार होफैदों। बेयावनो जोङो दिनैनि बे जोलुर बादायलायनाय बे हाबाफारियाव जोङो जोलुर बादायलायनाय बे हाबाफारिखौ बेखेवनो थाखाय जोङो बे ओनसोलनिनो सासे जाफुंसार फालांगिरि समाज सिबियारि सार दैथुन बर' जायखौ जोङो बिदौलें होनना सिनायो, बिथांखौ जोङो हांख्रायनाय जादोंमोन। बिथाङा दान्दिसे सिगाङाव जोंनि दिनैनि बे जोलुर बादायलायनाय बेखौ बेखेवनानै होलांबाय। बेवहाय जोंनिसिम खमैबो मोन 8 हानजाया जोंनि गेजेराव कनफार्म जानानै दङ आरो उनावफोर जुदि सोरबा हानजाया जुदि सफैब्ला बिथांमोनखौबो गेलेनायनि खाबुखौ होनो थाखाय खोब बांद्राय नङाब्लाबो जोङो एसे माने रांनि थफ्लाजों लोगोसे जों मान बिलाइ बिथांमोननो जोङो होनो थाखाय आखायाव लादों।